बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार हालामनि बे भगबान सारिआलियाव दंफैयो। बे भगबान सारिआलियाव गोबां गोबारै बारहुंखा बार बारनायनि थाखाय माखासे गोबां खहा जादों। बेहाय दखान न' बां बायदि लोगोसे बेवहाय बिफां लाइफां आरो गय बिफां नालेंखर बिफां बायदि बायदि बिफाङाबो गुनानै खहा जानायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना सोरगिदिं बे समाव केमेरा पार्सन बिथांमोना दिन्थिगिरिनि थाखाय खावलायबाय। बेयाव दखान सहर माखासे लुनानै दोननाय औवाजों दखानफ्रा बेयाव बायनायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय आरो बिफां लाइफांखौबो जों बायनाय नुनो मोनदों। लोगोसेनो बेवहाय फोरमायनांगोन फुंनि बे गोबारै बारहुंखा बार बारनायजों बेयाव गोबां दखानानो बेहाय खमबाबो 50थासो दखानफ्रा बेयाव खहा जानायखौ जों नुनो मोनदों। बेवहाय भगबान सारिआलियाव गोबां बेबायदिनो दखाना बारहुंखा बार बारनायनि थाखाय थिङा बुखार जादों। सोरनाब्ला बेराफ्रा बुखार जादों। बेवहाय आं बे समाव बारहुंखा बारबाय थानायाव सासे बेक्तिया दंमोन। सासे दखाननि बेक्तिनिफ्राय मिन्थिना लागोन जिथुनिखि बिथाङा बारहुंखा बारनाय समाव फुंनिफ्रायनो बिथाङा दंमोन। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ आङो बिथांनि खाथिसिम लांनो थाखाय आं खावलायदों। लोगोसेनो दिनैनि बे गोबारै बारहुंखा बारबोनायजों सोरगिदिं मोनसे गाज्रि मोनसे खहा जानाय बे खहा जानायखौबो आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। बे समाव दङ नोंथाङा बारहुंखा बार बारनाय समाव दंमोन नामा? आं बार बारनायाव दंमोन। ओमफ्राय माबायदि गिनाय मोनदोंमोन नामा नों? गिदों, आं जिरायबाय थादों। बिनिफ्राय खैथासोआव जादोंमोन? आंथ' टाइमखौ मिथियाना। खमबाबो 9थासोआव जादोंमोन। बे 9:30 जादोंमोन बे बुस्थुआ। गोबारै बार बारदों आरो बुहुत माने खोमसि जादोंमोन आरो नङा होमबा? खरजा फांनो हायाखै आङो। दखानाव साफा गासिबो बायला जोब्बाय। मा खालायबावगोन गिनानै थाखोमाबायसै आं। मा मा खहा जादों नोंथांना? आंना मेथाइ सेथाइ साफा बिरखारजोबनानै सिजोबदों। आं हारसिंसो दंमोन नालाय दा गिनानै आं मा खालामो दर फांथेना थाबाय आरो आं हारसिंनो। खोमसि जादोंमोन ना? खोमसि बारा मेथाइ बिरखारलांजोबदों। दखाननि नालाय फुङावनो फैबाय बिरखारजोबदों। साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथाङा बार बारफुबाय थानाय समावनो दंमोन। लोगोसे बे गिनायजों न' सिङाव दखान सिङाव बे हाबना थादोंमोन। जों बेखौ मिन्थिनो मोनदों। ओमफ्राय ओरैजाय सोरगिदिं जिथुनाखि बे बारहुंखा बारनाय बे थासारियाव माखासे दखानिफ्रा मोगा मोगि जानांगौ जादों। आरो बिथांमोना बे गिनायजों दखान सिङाव हाबनानै थानांगौ जादों। आरो लोगोसे बारजों लोगोसे गोबां अखाबो फैदोंमोन। अखा फैनानै बेयाव माखासे दखानफ्रा सिलिंखार जानायखौ नुनो मोनदों। बेयाव जोंहा सासे बेक्ति दंबावो। बिथांनियाबो गोबां खहा जादों। बिथाङा दाखालि बावैसो जिथुनाखि दखान लुदोंमोन। दखान लुनायनि गेजेराव बिथाङा दिनै दखान सायाव दंफाङा गोग्लैनानै बायसिनना होदों। बेयाव मा फोरमायगोन? गोबां लस जाबाय आंहा बेयाव। मैया दाख्लैसो लुदोंमोन दखानखौ, खिन्थु दखान दालाय बायनानै होफिननांगौ दिनै आरो गोदान लुफिननो गोनां जाबाय। बुहुद दुखुथिया माने जों थाखा फैसा गैया, बुहुद उसुबिदा दं आरो माने। बेवहाय माने दखाना दाख्लै बावैसो लुदोंमोन। लोगोसे पुराना दखानाव माबाफोर जादोंमोन नामा? पुराना दखानावबो बिदिनो आगोलनिफ्राय कारेन्ट दालायाव कारेन्ट गोलैनानै बे सर्ट जाबाय थायो। ओमफ्राय दंफां दालाय बायसिनबाय थायो। गोबां बानायबाय, गोबां बिदिनो लस जाबाय। ओमफ्राय दिनैसिमबो नै दा दंफां दालाय दाननांगौ जाना फैदों। दा कारेन्टनिफ्राय दानोना दानाबाथ' आं दाननांगोन बारु उफाय गैया। दा लसआनो लस माने दखाना। ओरैनो मैगं दखान फिसा फिसौ दखानसो होयोमोन जोङो। एसे गेलामाल एसे ना गोरान फानो आरो बिनि गेजेरावनो बिदिनो लस जाबाय थायोबाथ' आरो मा सोलिनो न'खरालाय। न'खराव अबस्था गैखाया। ओरैनो खैथासो दखानफ्रा बेयाव बायनायखौ नुनो मोनदों? जोंनि भगबान सारिआलियावथ' दा हिसाब खालामनो गोनांबा 25-26थासो थांदों आरो सेस अबस्थायानो गैया। आरो गामियावबो अबस्था गैया दा। लामा दालां सेस, लामा बन्द जानानै दंफां दालाय औवा गुनानै दंजोबो। लामायाव गामियावबो अबस्था गैया, सारिआलियावबो अबस्था गैया आरो जोंनि भगबान सारिआलियाव। साबायखर थाबाय बिथांनिसिम। नोंगौ थारैनो बेवहाय गोबां दंफांफोरबो बायनानै बेयाव गोग्लैनानै दखानफोरखौ होसिननाय नुदोंमोन। लोगोसे बेहाय गय बिफां नालेंखर बिफां थाइजौ खान्थाल बिफांफ्राबो गुनानै बेयाव सिलिंखार जानायखौ जों नुनो मोनदों आरोखि। बे समाव आङो भगबान सारिनिफ्राय दंमोन बिनाराम बसुमतारी, खौरांगिरि, बड' लाइभ 24 रिपर्ट। गोजोन्थों।